जोबोद गोजोननाय मोनदों आङो दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा दिनै आंनि बे क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव नैबे बासबारियाव मानास समस्तिनि बासबारियाव बिथाङा दिनैहाय रोजा रोजा रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनैहाय फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि बागै बिथाङा रायजो राजाफोरखौ बाथ्रा बुंफैगोन। बेजों जों नुदों जे दिनैहाय एनडिए हिसाबै क'क्राझार लकसभा समस्तियाव जिबायदि रायजो राजाफोरनि जिबायदि मोनसे हेफाजाब रायजो राजाफोरनि जिबायदि मोनसे मदद दा बियो थारैनो एनडिए हिसाबै क'क्राझार लकसभा समस्तियाव दिनै आं देरहागोन एखेबारे रोखा जानानै दङ। बे आरो खुनु आरो सेकेन्ड थट निश्चय गैया। रायजो राजाफ्रा गुबुन बाथ्रा निश्चय साननाय नङा। ट्रेक्टरनि फारसे बिथांमोना भट होनो थाखाय दिनैहाय गोसो आंग्रिखांनानै दं। देरहानायनि खोथाखौ होननानै बुङोबा आसाबादिनि खोथा नंलिया बेयाव जे दिनैहाय जोङो एकदम कनफार्म एकदम थारैनो थरैनो जों जे देरहागोन बे बाथ्राखौ दिनैनि नैबे रोजा रोजा रायजो राजाफोरनि जे बाहागो लानाय बेजोंनो जोङो अनुमान खालामनो हायो। जोङो फैबाय थानाय समाव माने 2.5निफ्राय 3 लाख बिनि डिफारेन्सआव आं देरहागोन बे रोखा। खाम्फा बरगयारि बिथाङाबो आंनो 100% देरहागोन होननानै बिथाङा बुंबाय थादों सालबारि फैनानै मा बुंदों? क'क्राझार लकसभा समस्तियाव गासै 25 सा एमसिएलए दङ। बिनिनो गेजेराव सा 9ल' बिपिएफआव दङ। बाखिया एमसिएलएआ इएम जानानै दं, खावसे बिजेपि खावसे इउपिपिएल आरो 7 सा एमएलए दं। बिनि गेजेराव सासेल' एमएलए बिपिएफआव दं। बाखि सा 6आनो जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि। दा बेयाव जुदि जोङो एमसिएलए हिसाबै जोङो 15-20 रोजा जुदि लायो मोनसे समस्तियाव अब्लाना 3 लाखनि बारा रायजो राजा जोंजों दङ। एमएलए हिसाबै जोङो 50 रोजानि खमै जों मोनसे एमएलएआव मोनगोन। दा होमब्ला जोङो बे 3 लाख दङ। दा बेजों नायबा नुबाय जे दिनै जोंनियाव 6 लाख ओरैनो गोरलैयैनो जोंजों जे दङ बा इन्डियाजों दङ बेखौ जोङो नुनो मोनो। बेखायनो सोरबाया बुंनानै लानायजों जानाय नङा। बेयो बे नाम्बार गेम। नाम्बारा जायजों बांसिन बिसोर देरहागोन आरो बे नाम्बारा दिनै एनडिएजों दङ, आंजों दङ आरो देरहागोना आं देरहागोना बे एकदम रोखा। बेयाव 100% माने मिनिस्टार लुबैगोन नामा? बे उननि बाथ्रा जागोन। बेयाव लुबैनाय लुबैया उननि बाथ्रा जागोन। बियो प्राइम मिनिस्टारनि आखायाव थायो। बे प्राइम मिनिस्टारा बिथाङा जुदि सानो अब्ला हयथ' जायखिजाया माने एमपिनोनो होनो हायो। दा बे बाथ्राखौ आं लुबैखांदों। जिहेतु देरहायोबा नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन होनना बुंदों रायजोफोरनि? गुबैयै जोंनि नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ गोजोर खालामनाय, गावजों गाव फोथायलायनायखौ जों गोजोर खालामनाय। जोंनि गेजेराव थांनाय गोलाव समाव हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय गैयामोन। बे फोथायलायनायखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। बेनिफ्राय जा बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोर दङ बेखौ मावफुंनांगौ आरो बिटिआर सुक्तिनिनो मोनसे दफाया जाहैबाय दैमा रुगुंखौ मोनसे प्रटेक्सन होनाय। दा जोंनि नैबे क'क्राझार एबा बिटिआर ओनसोलाव भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय गोबां दैमा दैसाफोर दङ। बे दैमा दैसाफ्रा हा खुरखायो आरो बे हा खुरखानानै गोबां न' बांखौ दिनैहाय माने क्षति खालामदों। दा बेखौ होबथानायनि थाखाय खामानि मावनांगौ। मुख्यमंत्री उपस्थित হ'ব आसलते मुख्यमंत्री अহাৰ লগে লগে ৰাইজৰ